बे भिडिअखौ नायनायनि सिगां डिसक्लेमारखौ फरायनानै ला आरो बे भिडिअखौ एन्टारटेनमेन्ट थाखायसो बानायनाय जादों बेखौ सिरियासलि लानाङा भिडिअखौ सुरु खालामसै लेट्स गो ससियेल मिडिया माने मा नोंथांमोना मिथिया नामा ससियेल मिडियायाव मा भिडिअ नुयो नोंथांमोना मिथिया नामा थ' नोंथांमोना मिथियाबा नैबे भिडिअखौ नायना लादो Konnichiwa. Nora zuko wadi nubuke. Oh my fantastic. An sanan beko ogle dana. Kencamba बिदि जायो नामा अग्लुग्लि माने बिदानानो साफा जागोन माथो सिंगेला बिदि जामारो होननानै आंथ' बिसोर सानैखौ फोथायबाय किन्तु नैबे भिडिअखौ नायनानै आङो सिंगेलादि बिदि जामारथारो होननानै जोबोर फोथायमारबाय नोंथांमोना फोथायाखैबा नैबे भिडिअखौनो नायदो Oh my god! आयु माखि जोनोम होगोनब्रा इसोरलाय बिसोर थांबाय किन्तु नोंथांमोना सिख्लाफोरखौ माइ गायनो थाङो होनना सानदों नामा माइ गायनो थांनायनि गेजेराव मा खालामो नोंथांमोना मिथियो नामा थ' मिथियाबा नै भिडिअखौ नायदो देखिनिया बे सिख्लाया माइ गायनो फैनो ना मा खालामनो फैदो बेखौनो मिथिया नामा खांख्राइ गुदुङाव दै सोदों जागोनलै नोंजोबो बे फाग्ला बिदिनो जायो दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो बे भिडिअखौ सिरियासलि लाना बे खालि एन्टारटेनमेन्टनि थाखायल'सो बे भिडिअखौ बानायनाय जादों बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थ' लोगोफोर बाय बाय